Donong Kusugau blog Uppl Banjania Miru Abadari Gangpong Central Farmer Selni Hepazabjang Fig Mission Oma Psnai Aidani Sel Sangrangtiari Mel Lanajang Lagase Sanseni Habafarizang Oma Psnai Perangtai Hedang Kusugau Zogahang Kandani Development Blog ni Bendengau Tanai Gambaribil BCDs ni Noblangau Sanseni Habafarizang Fungfungdang Be Habafariko Habapariyaw gahay alasim horay bahaga lafayo Uppl Central Farmer Selni gahay ni atari Omorjit Busmatariya lagase Gosegaw Jilla Central Farmer Selni gahay ni atari Abhimanyu Brahmo Northeast Progressive Pig Farmers Association ni gahay ni atari Timir Bijoy Sri Kumar Phungka subung mohoray bahaga layo Habapariyaw bahaga lananay Uppl Farmer Selni gahay ni atari Omorjit Busmatariya Kaurangiriफोरनि सिगाङाव Pig Missionनि सायाव माखासे बाथ्रा फोरमायनायनि अनगायैबो आथिखालाव बिफेबा गोजोन खौसेथिनि मुङाव हानजा सुरबाय थानाय हाबाफारि लानानै Uppl खुंथायखौ मुं सुबाय थानायनि फिनजाथाय होनानै बुङोदि बिटिसिआव बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्रायनो गोजोना फैखादों बेयाव बिफेबा दासो गोजोननायनि हानजा सुरफ्लानाया संख्रि नांखानाय ओंख्रियाव संख्रि लखबदेरना होदेरनायसो जादों लोगोसे 9 नं कुसुगाव ब्लक Uppl आफादगिरि सुकुमार ब्रह्मआबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथियो पिग मिशननि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव माने बिटिआरआवहाय बड'लेण्ड पिग मिशन मोनसे लन्च खालामबाय बे बड'लेण्ड पिग मिशननि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि ओनसोलावहाय जोंनि बिटिआर ओनसोलावहाय दैलि 1 लाख केजि अमा बेदर प्रडाक्शन खालामनाय दा दैलि 1 लाख केजि जुदि अमा बेदर प्रडाक्शन खालामनांगौबा सासे सानैल' अमानि फार्म खालामनानै जाया माफा मानैल' अमा फिनानै जाया जाय मासे अमा फिगासिनो दङ बे माबा फिनांगोन माबा जाय फिगासिनो दं बे 10टा 20टा फिनांगोन बेबायदिजों जों मा खालामनो नागिरदों जोंनि रांखान्थिखौ बे बड'लेण्ड पिग मिशननि गेजेरजों जोङो जौगाखांहोनो नागिरदों दा अमा फिनाया जोंनि थाखाय बिराद सहज जोंनि रायजो राजाफ्रा बे मेनलि ट्राइबेलफ्रा अमायानो जोंनि माने रांखान्थिनि गुदिमोन नङा होमबा दा अमा फिनानै बोसोरावहाय माफा माने अमा फाननानैनो न'खरनि जायनाखि नांगौ थेखा सुङोमोन जोङो थाखा फैसानि दा बेखायनो मा जोंनि थाखाय बे जिहेतु बिराद सहज दा दिनै बेमार आजार जादों बेमार आजार जानायनि खारना जाहैबाय मा जों माखासे प्रिभेन्टिभ मेजार लानो रोङाखै दा बे जिनिसखौनो फोरोंनो थाखाय बाय' सिकिउरिटि बेमार आजारनिफ्राय जों बोरै बारग'होनो हायो अमाखौ माने भेक्सिन लाहोनांगौ बेफोरनि क्लियार कनसेप्टखौ होनो थाखाय दिनै सानसेनि थाखायल' दे बियो जास्ट बेसिक कनसेप्टखौ होनो थाखाय एवारनेसबो बियो प्लास नलेजबो होनाय बे दिनैनि सानसेयारि ट्रेनिं प्रग्राम बियो दा बाहाय जोंना तेजपुरनिफ्राय जायनाखि नर्थ इस्ट प्रग्रेसिभ पिग फार्मार्स एसोसिएशन बिनि गाहाय नेहाथारि बिथां तिमिर बिजय श्री कुमार दा बिथाङा माने दिनैनि बे ट्रेनिं प्रग्रामनि मेन ट्रेनार आरो भेटेनारि डक्टरबो फैदों बाहाय दा खोथाया जाहैबाय मा पिग मिशनजों जों रांखान्थियारि जौगाखांहोनो नागिरदों दैलि 1 लाख केजि अमा बेदर दिहुननो नागिरदों जोंनि ओनसोलाव बेजों लोगोसे गोबां मिशन लानानै फैबाय सेरिकालचारनि मिशन अमानि माबानि बोरमानि मिशन गड मिशन फिश मिशन मिल्क मिशन अनेक मिशन मदाव दा खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जों फोजौखांनो हायो बे ओनसोलाव जों पार्मानेन्ट सान्थि गायसननो हायो दिनै गोबां आइजोफोरखौ बाहागो लानाय नुनो मोनदों बेसेबां जाफुंसारनायनि खोथायाथ' जेनेबा जायफोर ट्रेनिंखौ लानो फैदों बिथांमोननि सायाव थाबाय खिन्थु जोंनि नाजानाया जाहैबाय मा हागौ माने 100% 100% जाफुंसारहोनाया जोंनि नाजानाय आरो बेखौ नाजाहोनोबा दिनैनि बे सानसेल' जिरायनायजों जाया गोबां बार जों जिरायगोन गोबां बार जों रायजो राजाजों जिरायनानै खामानि मावगोन दा मिशन मदाव जों बयखौबो खामानि मावहोनो नागिरदों बिदिखौथ' मोनफ्रोमबो राजनितिक दलानो बुङो दिनै बिपिएफआ बिराद रेलि खालामदों पिस रेलि खालामदों दा पिस रेलिनि ओंथिखौथ' आं बुजियाखै बिथांमोना मा सान्थिनि समदलनो पिस रेलि मोनफ्रोमबो समस्ति बानायदों दा मिनिंखौ आं बुजियाखै जे जायगायाव 2020निफ्राय बे ओनसोलाव खुनु दाङाबाजि गैया बे ओनसोलाव खुनु हाथियार हमग्रा आफाद गैला खुनु हारियारि दाङाबाजि जाफेराखै एना एनि गैला बे जाथिया बै जाथिखौ गाज्रि मोननाय बे गैला Uppl सरकार फैखांनायनि उनाव बे समाव सान्थि परिबेसाव बिथांमोना दि सान्थि रेलि खालामदों बेखौ आङो संख्रि होखानाय ओंख्रियाव संख्रि लखबदेरनाय बायदिसो मोननानै दं आङो गतिके मिनिं गैया बिथांमोननि बे रेलिया रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिगौ थांनाय 17 बोसोराव मा परिबेसाव दंमोन जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ रायजोफ्रा बिराद मोजाङै मिथिगौ बेखौ जों बुंलायनाङा बेखायनो बिथांमोननि बे रोनावनायाव आं बांद्राय कमेन्ट होनांगौ होननानै आं सानाखै Uppl बानजायनायाव जोंहा 15टा प्राइमारि दं दा बे 15टा प्राइमारिया जे सेन्ट्रेलनि निर्देश बायदियै बे पिग मिशन ट्रेनिं प्लास एवारनेस प्रग्राम बे प्रग्रामाव जोंहा लोब लोब बाहागो लाफैदों दा जोङो आसा खालामो जे अमा फिनायनि ट्रेनिंआव रायजो राजाफ्रा बाहागो लानानै गाव गावनि न'खर संसार सालायनायावहाय मोजां जौगानो हागोन बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे मोनफ्रोमबो प्राइमारियावबो थांनानै जोङो बे पिग मिशननिखौ
रायजो राजाजों खाथियाव न'खर न'खर थांनानै बा प्राइमारि गिदिंनानै मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जों लाबावगोन होननानै आङो मिजिंथिनाय जाहैबाय। रायजो राजाफ्राथ' जोंहा डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय गोबां मोनबाय जे आवास प्लासनि नामै दा न'आ मैखोम हाबगासिनो दङ। लोगोसे बिनि सिगां खासा पाक्का होनाय मोनबाय। मथा मथि 2024 सिमावहाय जोंनि कसुगाव समस्ति हिसाबै PMAY बा आवास प्लास न'आ सरकारनिफ्राय मोनजोबगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो जोंनि UPPL पार्टिया बेफोर गासिबो नोजोर होनानै प्रमद बर' दैदेननायनि बिथोन बायदियै जे गासिबो न'खर न'खर जे पाक्का न' मोनजोबगोन बेखौ मिजिंथिबाय। फैबाय थानाय समाव मा थांखि लादों? फैबाय थानाय समाव जोङो ब्लक हिसाबै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव एवारनेस प्रग्राम लाहैगोन, रिभिउ मिटिं खालामहैबाय थागोन आरो जोङो बुथ कमिटिखौ रिभिउ खालामनानै मोनफ्रोमबो बुथआवनो थाङै रायजो राजाजों सावरायनानै मोनसे सांग्रांथि मेल लाहैनाय बिथांखिखौ जोङो दा लागासिनो दङ। दिनैनि हाबाफारिखौ बेसेबां जाफुंसारदों होननानै सानो नोंथाङा? दिनैनि हाबाफारिखौ सेन्ट्रेलनि निर्देश मथेबाथ' 100 जनल' निर्देश हरदोंमोन, खिन्थु दा 100 जननि बारायै जोंनाव दा 304 जन मानसि सुबुं जमा जाफैबाय। दा बिनि थाखायनो आङो जथेस्थ' जाफुंसारबाय होननानै आं मिजिंथिबाय ब्लक हिसाबै। अमा फिसा राननायनि हाबाफारिखौ जोंहा राकेश ब्रह्म EM दङ, बिथांनिया निर्देश हरदों जे मोनफ्रोमबो ब्लकआवनो थाङै अमा फिसा जोलैखौ रानहैगोन होननानै बिथाङा खोथा होदों। दा ओंखायनो जोङो अमा फिसाखौ मोनगोन मिजिंथिनानै दंथ'यो। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।